थ' माखासे गोरों गोरा इंलिश टकिं होलायग्रा साख्रि मावलायलायनाय ना पलिटिक्स सापर्टारफ्रानो दिनैनि दिनाव मिथिया नामा जेन मोनसे हादोराव गोदान सोरखार दानायनि सिगां प्रेसिडेन्टआ एसेबाबो बेखौ सामलायनो गोनां जायो सरकारखौ दैदेननायनि सिगां आरो मोनसे रायजो सरकारा दैदेननायनि सिगां गभर्नरा दैदेननो गोनां जायो बेफोर बाथ्राखौ मिथिया नामा दिनैनि दिन थ' बिनि बागैनो आं दिनै एसे ससे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायलांदो आरोना বিটিচিৰ এছেম্বলিটো এতিয়া গভৰ্ণৰহে সামন কৰিলে দেখোন বিটিচিৰ ক্ষমতাটো অসমত পুনৰাই ঘূৰাই লৈ যোৱা এটা প্ৰমাণ हेल' लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव माखासे भिडिअ लानानै आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे मानसिफोरा जोबोद गोरोंद्रायबो जाबाय आरोना गुबुनखौ बिराद फोरोंनो नागिरग्रा रोङिखौ मानसिफ्रा सोलोङोबो आरो सोलोंनानै लानानै बेखौनो बाहायनो नागिरो थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव दिनैनि दिनावहाय आरोना राजखान्थिखौहाय दिनै हाग्रामाया गोबां सम सालायबाय दिनै बे राजखान्थिखौ रोंबाय आरो मा मावनांगौ मावनाङा बियो रोङोसै दायो जे प्रमद बर' 5 बोसोराव बियो सोलोंनो हाबाय माबोरै मावोबा पलिटिक्सआव देरहासार जानो हायो बेबो नेक्स्ट इयुनाव रोंलांसिगोन आरो आसा खालामदों बेजोंनो लोगोसे माखासे मानसिया रोंब्लाबो माखासेखौ रोंजोबा बेबायदि आरोना गासैखौबो संसाराव मानसिया रोंजोबखाया नाथाय थेवब्लाबो रोङिखौबो रोंगौ बादि दिन्थिग्रा माखासे मानसिफोर दङ आरोना दिनै आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिनो नागिरदों दिनै डेम'क्रेसि ना बेबायदि हादोराव मा खालामो सेन्ट्रेल सरकारावब्लाबो जेब्ला सेन्ट्रेल सरकारा इलेक्सन जानानै सरकार गोदान दागोन अब्ला बै समाव राष्ट्रपति प्रेसिडेन्टआ दैदेनो हादोरखौ सामलायथ'यो दसे समनि थाखाय थिग बेबादिनो जोंनि स्टेटआवबो जोंनि काउन्सिलफ्रावबो ना सरकार दानोसै समाव दानायनि सिगां गासैबो गभर्नरनि आखायाव थायो आरोना गभर्नरासो बेखौ सामलायो बिथोन होयो दिनैबो बेबायदिनो बिटिसिखौ सालायनो बिटिसिनि खुंथाय गोहोआव जायफ्रा देरहासार जानानै दायो सरकार सालायनो नागिरदों बिथांमोनखौ अर्डार होदों जे 9 तारिखआव बिटिसिनि फार्स्ट जथुमखौ जथुमनांगौ आरो बेयावनो जे जायफ्रा देरहासार जानो हादों एमसिएलए बिथांमोना बेयाव समायखिरा लानांगोन बे बाथ्राखौहाय जों बयबो मिथिगौ नाथाय मा मुं होनदोंमोन टेबारसन ना मा बुङो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों आरोना खोनानायाव बिथाङा फोरोंगिरिबो होननानै खोनानो मोन्दों जोबोद इउपिपिएलनि सापर्टार आरोना बियो गोबां समनिफ्रायनो जेब्ला इउपिपिएल सरकार दाजेदोंमोन बै समनिफ्रायनो इउपिपिएलआ मा मावदों मावाखै बिराद बाखनाय माखासे बाथ्रा बुङो आरो मोनसे समाव रन्जय दैमारि सारखौ माखासे बाथ्रा बुंदोंमोन आरोना बियो दा फरायनो लिरनो गोरों मानसिया मानो बेबायदि खालामखो होननानै नाथाय प्रमद बर'आ जे बेसेबां थगायदोंमोन एनडिएफबिफोरखौ ना नों दिनै सोरखौबा सापर्ट खालामनानै बेबायदि बुंनायावबो बै समावबो मोनसे दागो जानानै थाखादों आरोना गोबां मानसिफोरजों दिनैनि दिनावबो बियो पलिटिक्सनि फारसेबो इउपिपिएलनि सासे सापर्टार आरो इउपिपिएलखौ हेफाजाब खालामग्रा मानसि आरोना आरो बिथांनि गियाना बेसेबां गोथौ दिनै बिनि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बिथाङा मा बुंलांदों खोनासंबानो जाबाय आरोना कमल हासाननि सायाव माखासे बाथ्रा बुंदों बुंनांगौ बाथ्राफोरखौ अपोजिशनाव थानानै सरकारखौ सोंखारिनांगौ नाथाय दासिमबो सरकारा जायाखै ना सरकार जानानै खामानि मावनायफ्रा जायाब्ला ना नोंबाबो आंबाबो ना बिपिएफनि मानसियाब्लाबो गावनि मानसिखौ बुंनानै दिन्थिनांगोन बा अपोजिशननि खामानियाथ' दिन्थिनांगौखा नाथाय बिथांनि बुंनाया एसे बोरैबा जादों आरोना नोंथांमोना बे समाव नायलांदो बिथाङा मा बुंदों आरो बिथांनि बुंनायाव मा मोजां जादों ना नंखाय जादों नोंथांमोना साननानै नाहरदो आरोना बा बिथांनि बुंनाया बेसेबां गोथौ मेलेमजों साननानै बुंनाय ना सा साज्रां सोरखौबा नेवसिना सोरखौबा माबा मोनसे थांखिनानै बुंनायनि बाथ्रा बुंदों बिथाङा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ कमल आजाद অসম চৰকাৰৰ গভৰ্ণৰে কেনেকুৱা বিটিচিৰ এছেম্বলি আহ্বান কৰিব পাৰে আপুনিতো কৈছিল যে বিটিচি এছেম্বলিটো গভৰ্ণৰে আহ্বান কৰা মানে অসম চৰকাৰে বিটিচিৰ ক্ষমতাটো অসমত পুনৰাই ঘূৰাই লৈ যোৱা এটা প্ৰমাণ আজি আপোনালোকৰ চৰকাৰৰ প্ৰথম এছেম্বলিখন
অসম চৰকাৰৰ ৰাজ্যপালে আহ্বান কৰিলে আপোনালোকে ব্ৰিটিছৰ ক্ষমতাখন কেনেকৈ অসম চৰকাৰত দি দিলে নিৰ্বাচনৰ সময়ত আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে ব্ৰিটিছৰ 6 শিডিউল ক্ষমতাটো সব বেছি খালে বুলি প্ৰচাৰ কৰিছিলে এতিয়া আপোনালোকৰ চৰকাৰৰ প্ৰথমখন এছেম্বলিটোৱে ৰাজ্যপালে আহ্বান কৰিলে তেনেকুৱা ক্ষমতাটো কেনেকৈ আপোনালোকে অসম চৰকাৰত ঘূৰাই দিলে ইয়াৰ উত্তৰ আপুনি দিব নেকি